आन्दायग्राफोर जों दा स्टेफेन लाहारिनि न' फारसे जों थांगासिनो दं जा बिथांनि उनाव जों थांगासिनो बे स्टेफेन लाहारिनि न' बबाव जों दा बिसिम मानो बै बिफाङाव बै समाव 9 दिन नबिना लानायनि उनावहाय सिख्रि सिख्लाफ्रा माब्रै गाखोना थाफैया बेखौ माब्रै आरो बिनि मेथाइ ना स्टेफेन दैमारिखौ माब्रै बारसिना थैलोंनो नागिरा बिसोरो दा बे जायगाखौ नायनो थांनो नागिरदों नोंथांमोना बे न'खौ नुनो मिथिगौ जों थांगासिनो दं फै नैबे आदाया जोंनि बे जर्दानपुर गामिनिनो लावखार बेयो फालक बिथाङा जोंखौ जेब्लायबो दिथा होयो आरो बिथाङा आदा नों बबे आरो नोंनि नामखौ एसेल' बुंदो आंनि नामा फिलिमोन बसुमतारी आदसा बेनिफ्राय नोङो बे जर्दानपुर काटलि मन्दिरनि दा लावखार हिसाबै दंना औ दङ खय बोसोरसिम जाना दं नों 18 बोसोराव हाबगासिनो दङ 18 बोसोर हाबगासिनो नायदो जोंबो बेबायदिनो इसोरनि हाबाखौ जों मावनो जोंबो बिनिफ्राय जोङो थुलुंगानायखौ मोनबाय दा बिथाङा जोंखौ जेब्लायबो नागाराबे आदाया आरो बे न'खरनिफ्रायनो सासे दौरिबो जाबाय बे दौरिया फादारा मा नाममोनलाय नोंनि बियादै फिसाया निउटन बसुमतारी माब्ला जायामोन 23 तारिख फेब्रुवारियाव आरसा नोंनि असे बियादै फिसा नामा औ नंगौ आं नोंनि आदानि औ आदा दा बिनि न'खरनिफ्राय सासे जोंनि दौरिखौ मोननो हानाया जोबोर रंजाथाव गोग्गाथाव बेनिखायनो दा बे आदाया जोंखौ बेसिनि फैनायाव गावनि बे मण्डलियाव जोंखौ जेब्लायबो वेलकाम खालामो आरो बिथांनि आमालावनो जोङो रिटिकबो मोनदों फैयो जों बिथांनि बे स्टेफेन लाहारि फारसे जों थांगासिनो दं नै बे लामा माखासे थांगासिनो दङ बे लामाजों जोङो बेनि स्टेफेन लाहारि न'आ बबेसिम जोङो थांगासिनो बे गामि जर्दानपुर गामि आरो बै हाजो बे हाजोआवनो जों बे हाजोफ्रावनो बे हाजो गुदियावनो बिसोरो हाजोआव नांथाब्ला आरो बारलांबावगौमोन दां बिसोरो ना बे हाजोआव नांथानायखासो नङाबा बिसोरनि गामिफ्रा बे बारलांना ओजों रायजो जाहैबावगौमोन गय बिफां नायदो बेसेबांबा समायना रमायना बे गामिया बै न'आनो बै न' फारसे जों थांगासिनो दं बे स्टेफेन लाहारिनो जाय सिख्लाजों बे लांखारजानाय बिनि न'आ बाहायनो जों दा बेखौनो जों दा नैबे गय बिफां आरो बे लामा जों बे जायगायाव दा फैयो दान्दिसे उनाव बिनिफ्राय जों बेखौ जायगाखौ लानाय उनावहाय बिनि न'खौ लाखांनायनि उनावहाय जों बै हाजो सुरंग फारसे बे दन्दर फारसे जों थांगासिनो दं अनदायग्राफोर जों दा अनदायग्रा स्टेफेन लाहारि न'खौ जों मोनफैबाय बिथांनि गेट एबा लांगोनायाव जों दा बे न'आव बेनि सिथ्लायाव जों हाबहैनोसै दान्दिसे उनाव नोंथांमोना बिनि सोरगिदिं सिथ्लाफोरखौ एबा न'खौ नुनो मोनसिगोन जों हाबलांगासिनो दं फैदो नै जों बेनि लांगोना फारसे हाबबाय आरो बे जायगायावनो 9 दिन सानगलानि गेजेरजों जों बे जायगायाव सानसेनि हाबाफारि लानानै रिट्रिक बायदि लादोंमोन आराधना लादोंमोन आरो बे सिथ्ला गेजेरावनो जोङो त्रिपाल खोंनानै बे जायगायाव लादोंमोन बिथांनि बे दुखुथिया स्टेफेन लाहारिनि न' आरो बेनि सोरगिदिं आरो जेब्ला बे सोरगिदिं जोङो मारिया प्रसेसन लादों क्रुस फबदों आरो बे जायगायावनो जेब्ला आङो बाहाय इसोरनि बोसोनखौ होदोंमोन आरो बे समावनो बेनिफ्राय स्टेफेन दैमारि बिनि मेथाइआ जेब्लाखौ दै आसि सारनायाव बियो बैसिम होसोलांदों होसोनानै बारसिना थैलोंनो नागिरदों ना मादोंमोनथाय नोंथ' मिथिया मिथिला नों मिथियाना आं जेबो मिथिया आं बेखौ गोसोआवनो गैयामोन आं थारमाने आंनियाव खालि बिसोरो जेखौल' बोलो होदों बिसोरखौ सौथारजोबनांगौ बिसोरो आङो बिसोरखौ बुथारजोबनांगौ सौथारजोबनांगौ दा बिदिनो नोंनि दुश्मना दै आसि सानग्राखौ नोङो दुश्मन जादों बै गाज्रि जिउआ बेयाव दाय जादों आरो दै आसि सारबाय नोंनाव थानो नागिरनायखौ बियो होखानायनि थाखाय दाय जादों मानोना बिनिफ्राय बै सिख्ला बबे जायगाथिं बहा थाफैयामोन बे जायगायाव फैबा जेब्ला आराधना बे गसंना हालेलुया बुंहोबाय थादोंमोन ना बे समावनो बिराद रागा जोंखांखादों ओमफ्राय आं रागा जोंहोबाय थाबाय सानै सिख्लाफोर फैबाय औ दा बेयावनो आरो आसखांबा लाइनाव गसंखादोंमोन नालाय ओमफ्राय मिथाइ स्टिभेना आंनि खाथियाव फैनानै आसि सारनो फैदोंमोन थ' बे समावनो आरो 90 डिग्रि जाखाबाय सानै सेंग्राफोर फैबावबाय दा आं बेखौ सौथारनो गोनांमोन दा बियो माने आसि सारनायथ' आंथ' मिथिला दा बिसोरो बैयाव माबा मिखिरदिम दंफां फांसे दंमोन ना बेयावहाय दंफैयोमोन सिख्लाफ्रा गाखोनानै दंखायो दंफाङाव बे सिख्लाफ्रा बै नोंखौ हाबा लानो नागिरनाय साबसिन महरखासा गोजौ गिदिर बे ना बिथिनहरदों बे सिख्लाया गावनो फैफादों बे सेंग्रा मानैखौ लानानै आदसा लांथारनो बेयो माने मिथाइखौ सौथारनो थोननाया बे जायगायावनोमोन दा बेयावसो माने मिथाइखौ आङो जोख्लायदों ना सौथारखो फात्ताखौनो मोनला आङो ओमफ्राय गासिबो आं ससे खारलांनायाव
माने हमख्रबजोब्बाय बेयावसो माने आंखौ हमना दोनफैदों बिसोर जेबो गावसोरनि बोलोजोंबो हानाय नङामोन नाथाय इसोरनि बोलोआ जे गोथारजों जेब्ला आरो नोंखौ आङो बाइबेलजों बुना होनाय जादों बेयावसो बे समाव थाबथाबाय आङो आं बाइबेलजों बुना होबा क्रुस खोन्थाबाय बे समावथ' नों आंखौ नायहाबदोंल' नाथाय दसे उनाव गंसिबाय नाथाय आहाबो बोलो गैया बे बाइबेल आरो बे धोरोमनि आगजुआ नोंखौ नोंनियाव थानाय बे गाज्रि जिउनि बोलोआ बै सिखिरि सिख्लाया नोंनिफ्राय गोजान जाबाय बोलोआ नोंनाव खारबाय बै सैथाननि बोलोआ खारबाय आरो नि मानसिनि बोलोआ नोंनाव फैफिनबाय अब्ला दिनै जों नोंनि बे होमब्लासो आं एसे सुख मोनफिनदों बेनिफ्राय फैहाबनानैसो दिनैसिम नोङो बेबायदिनो नर्मालाव दङ ना औ दासिमबो माने बे समनिफ्राय बिदि जाथाराखिसै आरो नोंनाव फैलिया फैलिया न'खरनि मानसिफोरनि सायावबो नोङो बेबायदि बुथारनो सुथारनो एबा सोरबा गामिनि मानसिफोरखौबो बुथारनो सुथारनो बिदिथ' गोसोआव फैलिया बिदि फैला बेनिफ्राय नोंनावथ' ओरैनो नोङो ब्लेक बेल्ट मोनलायनाय नोङो कम्फु मास्टारमोन दा कम्फु मास्टारमोन दाबो नों बारनो हागोन नामा खेबथामसो हायो हानायालाय हागोन ना बारबावो नामा नोंलाय बारनो हागोन नामा नोंलाय हायो हानायालाय दिनै एसे बारनायनाय आं जों नायनो दिनै नायनाय हारसिं बारनायनाय दे दुरबल जाथारबायना दुरबल जाबायनो एसे दे एक्टिंखौनो खोन्थादे नोंनि कम्फुखौ दे मा नाम मोनो ओरैनो दा नोंनि कुम्फुनि नामा माबा सावलेन निन्जा सावलेन निन्जा कुम्फुमोन दिनै नोंनि बे साउथ इण्डियानि एसे बिसोरो मा फाव खालामा दा बेखौल' खोन्थादो नों मार्शेल आर्ट फर्मुलाया खुलुमनाय मानायफ्रा बोरै खालामोमोनलाय बिसोरो दे नै जों नायनो मोनगोन माबायदि बे कम्फु जोङो मार्शेल आर्ट माने गुरु गावनि दैदेनग्राफोरखौ खालामनाय मास्टार खालामनायखौ दे आंथ' जेबो रोङालै आंनाव खावलायफ्राव फेन्दाफ्राव नांगोन दे बेनिफ्राय सार्ट स्टेन्ड खालामबाय बे नुबायना माबायदि ब्रकेन साइड बिदि गोसोआव दंजोबो नों अब्ला आथिंफोरखौ बोरै थिखां नोंलाय आथिं जादों बे साइड किकारनि बेखिं लायो आदसा फ्रन्ट किक बेक किक राउन्ड किक ओमफ्राय साइड किक दं आपार किक दं नैबेयाव सोंदों ब्लक पान्स साइड पान्स बिदि पान्सफोरखौ होजोबनांगौ आरो फ्रन्ट साइड गथ' गोसोआव दंजोबो नोङो दंजोबो कम्फु मास्टार खाबाय नालाय नोंनि स्टुडेन्टफ्रा साबसिनमोन आंनि स्टुडेन्टआ फिल्ड मोनथामजों 60 जन दंमोन 60 जनमोन दा बिसोर नोंखौ गोसोखांना गोसोखाङा सम सम गोसोखांबाय थारो बिथिं रुपहि बरपेटा दाबो दं नामा दा बिसोरो गेलेबाय थादों होनदों आरो गेलेबाय थाखायो दा बिसोरनो मास्टार आदसा नोङो दाथ' सुगार बेमार जादों सुगार बेमार जादों नों दा बेफोरखौ नोङो गेलेयोब्ला नोंनि एक्सारसाइस बायदिसो जागोन आं दा माने बानायजोंनो गेलेथाराखिसै नालाय बे बानायावनोथ' सुगार बेमारा हाबदों माने गोलोमस्रावनाय थानांगौ मानसिनाव माने मेनानो एक्सारसाइस डायबेटिसखौ होखानोब्ला एक्सारसाइसनि फ्रन्ट साइड बेक साइड राउन्ड किक ओमफ्राय बेक किकखौ हाजोबखायो आरो ओमफ्राय माबाफोरखौलाय हाजोबखायोमोन आदसा माने स्टिगलेसन स्नेक वान मुभमेन्ट 30 स्टेप बेफोर आदसा नोङो मा मेंदों एसे मेंनाय मोनदों खेबसेसो बुक डाउन खालामनाय खेबसेल' नोङो दे आं नुफेराखै दिनै नायगोन नोंथां रायजोफ्राबो नुनो मोनगोन दे खेबसे नों माब्रै बुक डाउन खालामो दिनै जिरायनायनि एक्टिंआथ' ओरैनो मानसुरिया निन्जा होनदों ना सावलेन निन्जा कुम्फु सावलेन निन्जा कुम्फु आदसा दे नोङो सिखा सिबनायबो दं नामा दा बेयाव निन्जाया बिराद डेन्जारसिन जेरै निन्जाखौ एक्टिंखौ खोन्थानाय निन्जानिखौ सिखानिया सिखानि नाय चाइनानिफ्राय फैदों दै निन्जानि बे नैबे सिखानि आरो ना गुड जाबाय दे आरो जाबाय बास थारमाने बे आदाया बावखायाखै आरो ना आंनावसो होनसैमोन हाथाय गावजों इसोरा बाख्नाय जादों बे निन्जानि आरो मा दंबायो आदाया मिथिजोबो माथो सावलेनबो दंनो सावलेना माबायदि दे सावलेना गोलोमस्राव आलदा नामाथाय बियो आदा ने आलदा नामा बियो आलदा सावलेना ओमफ्राय मा दंबायो नोंना स्नेक वान मुभमेन्ट 30 स्टेप जिबौनि नोङो सासे बे कम्फु मास्टारमोन दिनै जों गोरोङानो माथो आदाया दे जिबौनि फर्मुला एसे एसे गोरा आरो दे अब्ला बारनांगौबो दङ एसे बारनायखौ हायाब्लाबो नों एसे फर्मुलाखौ खोन्थानोसै मेंबाय नों
शावलिननि बे Ôi, ôi. Gel. थिगैनो दं थारमाने बे आदाया बावखायाखै आरो गोसोआव दंजोबो जाबाय आदा जाबाय बा जोबोर गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथों इसोरा बाख्नाय जाथों दिनै बियो गोबां दुरबलाव गोलैदोंब्लाबो नाथाय इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे गाव बै समाव गावनि गेलेनायफोरखौ दिनै मिथिसार होबाय नाथाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनै बिथांखौ मान होनो फैयाखै बिथाङा जों मान होनो नांगौमोन जोंबो होनो हायाखिसै नाथाय जों बिथांनि माखासे गावनि जिबनाव जानाय जाथायफोरखौ लानानै जाय माखासे सिख्लाफोरजों लांजानाया बै समाव लांजानाय आरो दा माबायदि मोजां फिथाइ मोनखो दा जों मिथिनो मोनबाय इसोरा गेदेर अननायजों बेखौ बासायबाय आरो बियो जिउआव बासायजाबाय नाथाय मोदोमाव दिनै बिथाङा सुगार बेमारजों सैनांदों अब्लाबो इसोरा बेखौ अनगोन इसोर मावनो हायै मोनसेबो फिथाइ गैया दा बिथांखौ जोङो खेबसेबाव फोरबोनि मुङै जोङो गोजोननायखौ हामबाय होनाय जों बिथांखौ हामबायल' होनो हाबाय दा बेजों दान्दिसे उनाव जों बै सोलोंखौ फारसे थांसिगोन बिथाङाथ' थालांसिगोन दा बेनिखायनो बिथांनि माखासे खेला कम्फु शावलिन बेफोर गासैखौ जों दा नुनो मोनबाय बेखायनो बिथांखौ जोबोर हामबाय गोलोमसावनांगौ आरो बिदिनो बिथांनि सुगार बेरामाबो मोजां दे हामबायसो दे गोजोननाय थाबाय दे दे बेजों दे हामबायसो अब्ला गोजोन्थों